Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांखौ YouTube channel बरायबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय थाम्बनेल बा टाइटेल नायनानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो लोगोफोर आं दिनै नोंथांमोनजों मोनसे भिडिअ लाना फैदों बे भिडिअआनो जाहैबाय लोगोफोर खनिस्थामनि बागै आरोना ओमफ्राय मैयानिफ्रायनो खनिस्थामनि दावरावखौ जों ससियेल मिडियानि थ्रुयै नुबोगासिनो आरो आंनि चेनेलावबो नुदों नोंथांमोना ओमफ्राय जाय मानसिया खनिस्थाजों भिडिअ कल रायलायनानै भाइरेल जादोंमोन बे मानसियाहाय मा होनो हौवायाहाय गावनि मा होनो फेसबुक प्रफाइलनि गेजेरजोंहाय भिडिअ बानायना होदो आरोना ओमफ्राय बे भिडिअखौ नुवाखैब्ला नोंथांमोना आंनि भिडिअनि थ्रुयै नायनो हागोन आरोना नोंथांमोना आं दा बे भिडिअ क्लिपखौ होनो हागोन ओमफ्राय मैयाहाय आङो जायनाखि हौवायाहाय भाइरेल जाफादोंमोन बिनि हिन्जावाबो मोनसे भिडिअ बानायना होदोंमोन बेखौ आं नोंथांमोननो नैबे चेनेलाव होखादों नोंथांमोना बे भिडिअखौ नुवाखैब्ला नायग्रोनो हागोन आरोना ओमफ्राय दिनै हौवायाबो गावनि फेसबुक प्रफाइलनि गेजेरजों भिडिअ होनायलाय नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामहरसै होननानै नैबे भिडिअखौ लाना फैनाय जादों आरोना ओमफ्राय आङो दहाय फुङाव चेक खालामनायाव बे भिडिअखौ मोननो हायाखैमोन दासो मोननायलाय आरो खेनसेबाव भिडिअ बानायबावनांगौ गोनां जाबाय आरो जावले दिनैनो मोननै भिडिअ बानायनांगौ जाबाय आङो जिखुनु जाया नोंथांमोना बै भिडिअखौ नायदो बे भिडिअखौ नायखांनायनि उनाव मा कमेन्ट हरनो गोसो हौवानि सायाव सोरनि दाय दं दाय गैया नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन आरोना जिखुनु नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायग्रो बिनि उनाव नोंथांजों लोगोफोर मानो होनबा दा मोनसे आंनि आरो खनजितानि मोनसे भिडिअ भाइरेल जादों नङा होमबा फेसबुकआवहाय दा बेनि बागै आं फंनैसो बुंनो आरोना आदसा थग्रोन नोंनि हिन्जावखौ सोर गोसोदों हो आं नोंनि हिन्जावखौ लादों ना बबेहायबा माने लाना खारदों नामा ना आं हाबा लादों नामा हो आं बे फिसा सानै गोनांखौ आं मानो लानांगौ आरो आंहाबो फेमिलि दंना बे सिख्लाबाथ' मोनसे खोथा बे सिख्लाबा आं बेखौ लागौमोन ना हो आदसा नों बिसिखौ अनग्राबा बिसिखौ एथ' खेल लाग्राबा नों बिसि गोबाव जाखो नोंनि हिन्जावा खारनाया हो नों मानो बिसिखौ मानो नागिरना लायनो हायाखै नों खालि खुगाल' खालि ससियेल मिडियाआवल' फेसबुकआवल' नों उमुक लायगोन नागिरगोन आंथ' नोंखौ रिसपेक्ट होयो मिथिबाय आंथ' नोंखौ बिदि भाइरेल खालामना होआखैना आं नोंखौ नायदोंसो सानैसो मिथिबाय हो नोंनि बेब'हारा बिदिसो आं बिबाजै लें नालाय गोदोनिफ्रायनो जों जंखायलायो नालाय भिडिअ कल नायलायबाय मुम्बाइआव दं नालाय जेन'बा गोबाव जाबाय नुलायिया बे भिडिअ कल नायनो होननानै भिडिअ कल नायबाय बिबाजै नालाय एसे एनै जंखायलायबाय ओमफ्राय बियो बेखौनो स्टेटास होदों आरोना जेन'बा गावनि वाट्सएपआवहाय ओमफ्राय नों दा बेखौनो स्क्रिनशट लानानै नै उमुजों गोसोलायबाय उमुजों गोसोलायो उमुनिफ्राय माने गोदोनिफ्रायनो बिदि मोजां मोनलायो नोंथ' बिदि आंखौ बिदि फाननो नाङाना हो आंथ' बिबाजैसो लेङो हो आंहाबोथ' फेमिलि दं बेहा फेमिलि दं आरो फिसा सानै गोनांखौ आं मानो लानांगौ नोंबोथ' मिथिखायोना आंनि बेब'हारा माबायदि आंनि न' बां आंनि फेमिलि नों मिथिजोबखायो नों आंखौ मानो फानखो फेसबुकआवहाय हो बुंलायनो थग्रोन नोंनि बायदि आंनि गोसोआ नङा मिथिबाय नोंखौ आं मैया दाख्लैना नोंखौ माबा मोनसे बुंनो हायोमोन मिथिबाय ना नों आंखौ भाइरेल खालामदानावनो खिन्थु आंखौ जेबो बुङाखै मिथिबाय आं बिदि जाम्बा मानसिजों रायलायनो बायो मिथिबाय ओमफ्राय नोंथांमोना बै भिडिअखौ नुखाबाय बै भिडिअखौ नुनानै मा बुंनो सानो बुंहरदो आंथ' बाव जेबो कमेन्ट होला नोंथांमोनानो कमेन्ट खालामदो आरोना मा बुंनो सानदों एक्सुवेलि दाया सोरनि मार बिसोरनि गोसोलायमारो ना गोसोलायमारा बेखौथ' जों मा होनो बुंजोबनो हाला आरोना जोंथ' मा होनदों ससियेल मिडियानि थ्रुयै नुनायलाय नोंथांमोन नुयैखौ नुहोनायनि खामानिया आंनि नालाय जेनिखौ आं नुबाय आं नुनायजों लोगोसे नोंथांमोननोबो एसे मा होनो फोरमायनानै एसे भिडिअखौ नुहोनायानो आंनि खामानि नालाय ओंखायनो नैबे भिडिअखौ लाना फैबावनाय जादों आरोना लोगोफोर ओमफ्राय आं भिडिअखौ बारा गोलाव गानला भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबसक्राइब खालाम थाबाय लोगोसे नेक्स्ट भिडिअ बाय